खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै 2024 मायथाइनि T20 वर्ल्ड कापआव भारतआ 7 रानाव देरहासार जानो हादों। T20 वर्ल्ड कापआव भारतआ खोला आफ्रिकाखौ फेजेननानै 2024 मायथाइनि ICC T20 वर्ल्ड कापआव देरहासार जानो हादों। थांनाय साननैसोनिफ्राय अखा हाबाय थानायनि जाहोनाव सियां दिबां आरो मृथुं दैमाफोरनि दैया लोमसावदों, जायनि जाहोनाव जनायनि रायजो राजाफोरा जेंनायाव गोग्लैदों। थागिबि बर' हारिनि सायाव बेफोरबायदि जाथायखौ बन्द खालामाब्ला जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लागोन। थांनाय 3 आरो 5 मेआव दुधनैयाव जालांनाय जाथाया थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बुथारजानाय हिरण्मय खाख्लारिनि नखरनो आरो जिनाहारि खालामजानायनो सोरखारा अनसुंथाइ होनायनि राहा लागोन। लोगोसे फास्ट ट्रेक आयेननि गेजेरजों दायनिगिरिखौ थाबैनो गोख्रों साजा होगोन होनना आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालिनि एबा आइ दैमायाव हाग्रानि मासे मैदेर फिसाया गोबां अखा हाबाय थानानै दै देरनायनि जाहोनाव गोजावबोदों। ओनसोलनि सुबुंफोरा आइ दैमायाव हाग्रानि मैदेर फिसा गोजावबोनायखौ नुनानै फरेस्ट बिफाननो खौरां हरदों आरो बेंटल फरेस्ट बाइट आरो सान्तिपुर फरेस्ट बाइटआ बे जायगायाव थांनानै गोजावबोनाय हाग्रानि मैदेर फिसाखौ बोखांदों। बाक्सा जिल्लानि 5 नं दिहिरायाव बाक्सा जिल्ला जुनार फिसिनाय आरो जुनार फाहामथाय बिफाना मेगा एनिमेल हेल्थ केम्प काम भकेसन केम्प होनाय हाबाफारि खुंफुंदों आरो बे मेगा एनिमेल हेल्थ केम्पखौ जिल्ला बेंगिरिनि जानानै बेखेवनानै होदों बाक्सा जिल्लानि जिल्ला प्रजेक्ट अफिसार लबिन दासआ। सोनाब गहपुर दखरा एबसु, बिश्वनाथ जिल्ला एबसु, गहपुर जिल्ला एबसु आरो 1 नं आमलायगुरि गामिनि रायजो राजाफोरा 5 केजि गांजा जब्द खालामनानै 1 नं आमलायगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव सावदों। सतगुरु अजित बसुमतारी बिथांनि जिउ जारिमिननि लाइसि सेबखांनो थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया 1 लाख रां अनसुंथाइ गथायनानै होदों। भेरगावआव बिटिआरनि लेन्ड एडभाइजारनि बरा हा-हुनि जेंना सुस्रांनो थाखाय मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों। कक्राझार सहरनि एक्सिस बेंकनि साखाथियाव 34 लाख रां खावनानै लांनाय 4 सिखावजों लोगोसे 22 लाख फैसाखौ मोनफिननो हाबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। कक्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। कक्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।